रोंलायलायबाय बिदि नंखायना नंगौ जाखो बेफोरखौ रोंजोबखायो आं हे बेफोरखौ आं गोदो भुटानाव मावहैखादों हाजिरा 150 थाखानि हाजिरा मिथिबाय वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोन साफ्रोमखौ फिन खेबसेबाव आंनि इउटुब चेनेलाव बरायबावबाय लोगोफोर ओमफ्राय बाबुआ जोंना एसे दा राखांबाय ओमफ्राय गाराया जे गुरलाब दाखोन जादोंमोन ओमफ्राय बियो माबाबाय आरो खारहांबाय ओमफ्राय दा फुरा मोजाङानो जाबाय आं एसे उनाव नोंथांमोननो देखायसै थाम्बनेइलावहाय आं बाबुनि माबाखौ गारायखौ आङो देखायना होगोन देन नाव सिगां माबायदि जाखोमोन सिगां माबायदिमोन दा माबायदिमोन आं बेखौ नोंथांमोननो थाम्बनेइलाव होना होगोन बेवहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय बाबुआथ' दा राखांबाय नालाय ओमफ्राय ब्लग लाबानो एसे सान्स मोनबाय आरो ओमफ्राय दा मोजांनि खोथा दिनै मिस्ट्रिबाबो फैदों मिस्ट्रि माने साब्रै साबा जोंनावथ' मावोमोन मिस्ट्रिफ्रा ओमफ्राय दा सासे ओरैनो स्पेसियेलि माबा ओरैनो पार्सनेलि ओरैनो हमबाय आरो बेखौ रिकुवेस्ट खालामनानै लिंबोबाय ओमफ्राय दा बिसोरबो ग्रुबै मावोमोन ओमफ्राय दा गाव हारसिं मावबाय आरो मावनो होननानै फैबाय आरो ओमफ्राय जोंबो हारसिङै दे मावफैदो जों मिस्ट्रिखौ मोनथ्रासै होननानै जोंबो लेंहरबाय ओमफ्य दा दंफैयो आरो ओमफ्राय दा बोरायाबो बाहाय एसे मावफागासिनो जोंहा एसे गेंग्रु गुंग्रुंमोन बाबुनि बिराद लोमजानाय बेफोरबायदि सिथर गाराय जाजोबनाय नोंथांमोनाथ' नायनानै गिखाबायसो जानांगौ आं थाम्बनेइलाव होना होबायना नोंथांमोना नायदो माबायदि जादों बाबुआ राखांबाय नालाय आं ब्लग लाबोबाय स' आङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर भिडिअआव मा थागोन मिथिला जिखुनु जाया आं स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं मिस्ट्रि सानै नै दिनैसो ब्लगाव रायलायलायदों मिथिबाय जों दावराव बाबुनि लोमजानायावनो बाबारे मिस्ट्रिया आयौ साहा र' फुदुंदों मिस्ट्रि नै मिस्ट्रि असलिया जोंना ओमफ्राय मिस्ट्रि नकलि हनै मावफादों मालाय ओंखाम संग्राखौ बानायग्रोसै आयौ आंबो हाबनोहाय एसे सोलोंना लादो नोंहा सोलोंनो हायोब्रा ना आदैजों मावफानो हायो हाजिरा ओंखाम संग्राखौ बानायग्रोथारदो जोंहा हाबबोथारगौ नै बे आदै मिस्ट्रिया गाइखेरबो फानो जोंहा गाइखेर लायोमोन जेवारि आंजों रायजा हरबाय थायोमोन बियो एखमबा दै होफैबा दै लाबोदों होननानै ओमफ्राय दा गाइखेर फानलांदों ना आदै फानो ओंखाम संग्राया जाग्रोसिगोन ओमफ्राय नैहाय फलंग्रा दंना गैया नोंनाव नैबावहाय बेखौ खालामलानोलै खालामला सोरोना आयो गोदाव सोराव बे दा जाला सिगांनो जानांगौमोन जायोब्रा दाबो जाया बाबानाव सोंबाय आं बेखौ फलंनानै बाहाय नैबे ससे ओरै होनोब्रा माबा दोनग्रा गेस दोनग्रा आंजों थोन न' सिङाव हाबफैजाबाय मिस्ट्रिया जानाया फलंबा जायोनो बानायगोन मिथिबाय दिगदार नङा बाबाजों नोंनिजों खोथाया मिलाया मिथिबाय मामिजों आंजों जाहोनो होनखादों ससे नैबाव बानायसै नैसिमल' ससेल' ना मिस्ट्रि नैबे ससेसिमल' ओमफ्राय नैबाव गेस दोननो ससेखौ एक्सट्रा दोनबाय जों आंजों नांलायबावोसो बियो लाजिया नोङो आंजों होनांगौ गेस दोनग्राखौ बानायाखैमोन एकदम हाखु दाखुना बिसोर लोगोफोर एकदम बिजामादै बिहाव एकदम जानला मोनला बानायनो नागिरखायो आरो ओमफ्राय आं फंसे बुंबा फैसायासो दिन्थिगोन जालायलायबावगोन ओमफ्राय गाज्रिखा मिस्ट्रिया जि मिनिबाय हनै जोंना आंनि खोथाया रज'आ मिथिबाय गावस्रा खामायनानै गावस्रानासो रज'योनो आंना रज'आ ओंखाम संग्राया सोर जागोन ओमफ्राय आंना रज'लायो माला जोंखायो आंना मावफाग्रा मोनबाय नोंहा बोरमा सिखौ आलासि फैदों रायज्लायदों बिजों एसे मिस्ट्रि मावफा नोङो दाना नोंबो रोंलायलायबाय बिदि नंखायना नंगौ जाखो बेफोरखौ रोंजोबखायो आं
बेफोरखौ आं गोदो भुटानाव मावहैखादों हाजिरा 150 थाखानि हाजिरा मिथिबाय एक्सपिरियेन्स दंजोबो आंनाव गरम बन्द जाबा गरम बन्द जायोमोन ना जोंना नोंगुमैया लेखा फरायाखैलै माबा मिस्ट्रिसो मावलाबायदोंमोन हनै लेखा फरायनायानो बेना गैया काहानि दङ आङो सिगाङाव नोंथांमोननो खोन्थाखाबाय बिमा गैयामोन बेस्रा बिमा गैलामोन फरायनायानो गैया ओमफ्राय दा बिनि थाखायनो मावनायाबो मिस्ट्रि मावसै नों दा नों मिस्ट्रि मावसै दा मिस्ट्रि मावगोन मिस्ट्रि राज मिस्ट्रि गासिखौबो रोंजोबो आं दानो 2 मास सोलोंबानो टाक टाक हाजोबगोन बेफोरखौ मावहैदोंब्रा जों थगाया हसा भुटानाव ओरै बेखौ लांबाय दा जेनेबा ओरै ओमफ्राय ओरै रुजुनबाय अन्थाइ गारहैबाय बेबायदि मावहैदों जों 300 थाखा हाजिरा मोनदों दालाय मारि हैयोमोन बिल्डिं गोजौ गोजौ आरो सोरबा सोरबा आंजोंबो मावफानाय दंबावसो नाय नोंथांमोन लोगोफोर नों मिथिगोन मावदोंना मावाखै नोंसोर दे बेखौ थिखोखांनानै आंनो माबा मा होनो बै मोदोमफुल बिबारा हायख्लायनाहै आंहा दाबो मर्निंनि जेबो जायाखै जेबो मोनजायाखाना नालाय बाथोन बुथोन माबाजोंनो मोदोमफुल बिबार बाथोन मैफ्राय भाजा दालि जहल बेल' मोनजायो मुग दाल बेबो थ' होमबालाय मोदोमफुल बिबार हानना होखादो आंनो आं ओंखाम जायाखै फुंनिफ्रायनो जेबो र' खादायाव दोनसै अबेसिम थांनांगौ जाखो माबा होनो लोगोफोर नोंथांमोना जे कमेन्ट खालामदोंमोन ना गय बागानखौ जोंनि नङा आं खोन्थाखादोंमोन नोंथांमोननो आयंमोननिसो बे गय बागाना होननानै दे मोजाङै हायख्लायलै जेबो मोनजाया नालाय लोगोफोर आंहा बे मोदोमफुल बिबारखौनो जानांगौ जाबाय जा दङ बे फांसेयाव फांनै दङ जोंना मोदोमफुला ओमफ्राय फांथाम बै दैखरथिंबो फांसे दंबावो बिथिंना मोदोम गिदिर गिदिर जाथारो बायबाय आंल' जायाना मिस्ट्रिफ्रा आंनाव साहा बिगासिनो सानै मिस्ट्रिया साहा बिगासिनो ओमफ्राय नै साहा फुदुंगासिनो आं गोदौ होलायलायनाय लानानै थांसै आं वाल मोनसेखौनो दाबो प्लास्टार खालामनो हाया ओमफ्राय साहा बिगासिनो आंनाव अयथासार साहानि दावराव बाल बिसोरो लोंखुमाबायथारदोंमोन आंहा साहा लोंग्रोदो हनै नै नोंसिना बे बै गय बिगुरा ओरै मालाय बालसिन बोजोबलायबाय सायाव हायलालाय हुइलालाय गय बिगुरा मोसाब्रलायबावबायसो खामानि गैया बे मबाइलखौनो लानानै माबाबाय आंहाबो मोनसे आंहाबो लोङाखैहाय आंहाबो लोङाखै लोंफानोसै आंहाबो लोगोफोर आङो साहा होनानै फैबाय ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा गावस्रा मावगासिनो ओमफ्राय नै बाबुआ जोंना आंनि फिसा सासे हौवाया नाबा हामबाय लोगोफोर नैबेलाय जोंना बाबुआ मोजां जाबाय दाथ' बिराद असान्तिमोन नै बे हान्थुनिया सेस दोलाबनाय गाराय दाखोनजोबमोन नै बेयावबो दं नै ओमफ्राय बोरै बाबा मोखाङाव उनावलाय नै मोखाङावबो दंमोन बाबुना गाजोब्बाय दा प्रेयारजों गाजोब्बाय आरो मुलि बाहायाखै जोंहा लोगोफोर प्रेयार खालामो नालाय मामि बाबायानो प्रेयारजोंनो गाजोब्बाय आरो नै आरज खालामनायजों गाजोब्बाय हाय नुदो बाबा हाय मामि हाय होन हाय नुदो मा गासिखौबो
आंनि मामिनि इउटुब फेमिलिफोर दे होनदो दे बाबा होनदो बाबा दे ओरैनो खिमिलायाव दे माबा मा होनो दालिम जायो जोंना बाबुआ बिरादनो नै एकदम सानसेयाव एकदम थाइसेया फुं बेलासिखा गिदिरबाबो फिसाबाबो थाइसे नांथारखागौ मालाय बिबैया जिरना होदों नै गोजानो गावहाबो गोजा जाबायनि दाखोना दावदै मोनजाया जेबो मोनजाया नाबा आदु मा नुदो बा दे मा नुदो दे नुदो आयु आखाइ जोंना बाबुआ दा टटेलि गाबाय ओमफ्राय गोलोमनायानो अयथासार गरमानो ओमफ्राय दाखोनफ्रा आं बिराद खाजा बासिबाय ओमफ्राय दा आरो अनेकथा खाजा बासिनांगौ जाबाय दाखोना जेन' थाया बिनि थाखाय आरो ओमफ्राय दाख्लै आङो जेला सानडेमोन होमबा आङो कमिउनिटि पस्ट होदोंमोन ओमफ्राय बावहाय जे खायफा मानसिफ्रानो सानडेआव प्रेयाराव लाफादों होनदों ओमफ्राय थेंक इउसै आरो मोजां हामबाय बाबुआ दा एबार भिडिअ'आव फैबाय थासिगोन बाबुआबो बाबाजों बाजालायना दा ओमफ्राय बाबुआहाय बेबायदि सिथर जाबा आरो बयनिफ्रायबो बुरि बोराय बयनिफ्रायबो मोनथिदों आरो ओमफ्राय जेनेबा जोंनि सिगां जेनेबा उन्दै लानाया मादैमोन बिसोरनिफ्राय मोनथिदों आरो जेनेबा बिदि सिथर जाबालायनो रागा जोङो खुद्रियो ओमफ्राय बेबायदि आरो एसेयावनो दाय जायो दाय जानो रोङा मानसिबाबो बे दाय जाखायोनो बेबायदि आरो जोंना बाबुआबो बारा दाय जानो रोङामोन गेलेयोमोन अयथासार दुस्थ'मोन ओमफ्राय दा दुस्थ'आबो एसे खमायदों ओमफ्राय इसेयावनो अयथासार रागा जोंग्रा जादों बियो ओमफ्राय दा ओमफ्राय माने एकदम एसेखौनो रागा जोङो खुद्रियो बेबायदि जागासिनो आरो ओमफ्राय नंमारगौ खोमा रागा जोङो खुद्रियोनो बिदि जाबा उन्दैफ्रा ओमफ्राय बेनो थालांबावोसोनो ओमफ्राय दा जोंहा अनगासिनो ओमफ्राय बिफाखौ एसे सैया बानायगासिनो जेला बे एसे गाराया बारा जादोंमोन ना होमबा बिफाजों आंजों गेंग्रें गुंग्रुं एखमबा गाबलाय एखमबा मिनिलाय एखमबा बुलाय सोलाय बेबायदि मा होनो ओरैनो खेलायनायजों बुलाय सोलाय बेफोरबायदि एसे रागा जोंलायनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय दा बेखौनो बाबा गोसोआव लानानै माने जों सानैखौ एकदमबारे खाथियाव थालायबानो एकदम रागा जोङो आरो बियो माने बुसि नांलायसि खमलायसि मोनो आरो ओमफ्राय दा बिफाजों बाम जाथ'वा बे लोगोफोर बिफाजों थायाबो बाम जायाबो ओमफ्राय दा नै दालिम जालायलायनो हाबाय बाबुआ दालिम जायो अयथासारनो दालिम जालायनो हाबबाय गेलेनो हाबबाय दा रागा जोंनाय खुद्रिनायल'सै बेना दाखोन खारनांगौ बेल'सै स' लोगोफोरा आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानैबा साबस्क्राइब खालामनानै गालांथारदो स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे लोगोफोर टाटा बाय बाय दे सना दे बाय बाय दे